1973 मायथाइनि रमान स्क्रिप्ट सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि सा 16 आंगो बर' फिसाफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेखौनो दिनै 50थि मुंख्लं सान हिसाबै जोंनि बर' साहित्य सभाया गोदोनिफ्राय खुंबोबाय थानाय हिसाबै देग्लायनि बे सानखौबो चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि दैदेननायाव थुक्राझार हालामनि नब्लाङावहाय बेखौ खुंफुंनाय जादों। बाहागो लानो मोननानै मोजां गोजोननाय मोन्दों, मानोना सासे बर' फिसा हिसाबै बेखौ मावनायनि दायथ'आ आंहाबो दंखायो हिसाबै आं बेवहाय बाहागो लादों। सार, आथिखालाव जों आथिखालनि लाइमोनफोरखौ बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनो आग बारायदों। थुनलाइखौ बयबो खेंस्लायै एबा थोंजोङै सिबिबोदों बेखौ जों मिथिगौ आरो जोंहा फोथायनाय दङ साफ्रोमबो बर' फिसानि सायाव। नाथाय माखासे सुबुं दङ रोंग' राग' जासे जानानैबो गाव हारसिं सोलोंथाइखौ लानानै हारिनि गुबुन जोलैफोरखौ थुनलाइनि गेजेरजोंआनो जा बा सोलोंथाइनि गेजेरजोंआनो जा बा फरायसालिनि सासे फोरोंगिरि बा सासे एडभकेट जानानै समाजखौ दैदेननायाव हाबा हुखायाव बाहागो लायैखौ जों नुनो मोनदों। बेफोरबायदि जायोब्ला जोंनि बड'फा इउ एन ब्रह्मनि जा सिमां, गेरेमसा हारि दानायनि सिमां, बे सिमाङा मालाबाबो जाफुङा। ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बर' फिसाखौ मुंख्लंआ 28 सेप्तेम्बराल' मुंख्लं सान बे नङा, साफ्रोमबो मुंख्लंखौनो मान बावनो थाखाय एटलिस्ट गावनि गोसोआव गावनि गोरबोआव जानजि खानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बिटिआर सोरखार फैनायनि उनावहाय थुनलाइयाव नामा सोरखारनिफ्राय? जोङो जागायजेनदोंसो। जागायनायनि गेजेरजों गासैबो बाथ्राखौ जों खेबसेयैनो मावफुंनाया गोरलै नङा। अब्लाबो जोंनि बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिल्लीयाव जा बर' हारिनि सिनायथिखौ होनो थाखाय सोलोंथाइ बिथिं, हारिमु बिथिङाव सोलोंथाइ होनो थाखाय आवगायदों। बेखौ जोंनि सरकारा जेब्लायबो एप्रिसियेट खालामो आरो जों बिथांमोनजों जेब्लायबो दङ। बेफोरबायदिनो जोङो खेंस्लायैबाबो थांनाय बारावबो जों केलकातायाव बैसागु प्रग्राम सेलिब्रेसन खालामनायनि गेजेरजों, दिल्लीयावबो खेबसे बैसागु प्रग्राम सेलिब्रेसन खालामनायनि गेजेरजों, गुबुन आफादनि गेजेरजोंबाबो जों बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। गतिके जोंनि सरकारा थासेयाव जों जेब्लायबो खामानिखौ मावलांबाय थागोन। बिजोंनि मानगोनां खौरां बुथुमगिरिफोरनिसिम दिनै बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फोरबो फालिनायाव बाहागो लाफैनाय आरो फोसावनो थाखाय नाजावना लानाय मानगोनां बिजों खौरां बुथुमगिरिफोरनिसिम गोजोननायखौ बावहरबाय। जेखिजादोला दिनैहाय बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो फालिनाय बादियै जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो जागायजेननायनिफ्राय दिनैसिम 28 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान फोरबो फालिबोबाय थादों। दिनै फालियै फालियै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा 50थि खेब आगान होफैबाय। बे आगान होफैनायाव दिनैहाय जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा थुक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय चिरां आफादसालि, बे चिरां आफादसालियाव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बे खुंफुंनायाव जोङो जोंनि चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोर, जोंनि थुनलाइगिरि, जोंनि समाज दैदेनगिरि गासिबखौबो जोङो रावखौबो बासियालासेनो, राजखान्थिगिरिफोरखौबो रावखौबो हेव खालामालासेनो साफ्रोमखौबो लेंहरनाय जादों। दा बावहाय सोर फैयो सोर फैया बेखौ जोङो जोंनिफ्राय जेबो गाज्रि मोननाय थाया। जायखिया जोंहा बर' थुनलाइ आफादै
मोनसे उदां आफाद हिसाबै जोङो जेब्लायबो साफ्रोमखौबो जोंनि बर' फिसाफोरखौ जोङो साफ्रोमखौबो बहाय बाहागो लाजानायखौ लुबैबाय थायो आरो जोङो लेंबाय थादोंबो। मानि सायाव सावरायनाय जागोन जिहेतु दिनै मुंख्लं सान? जोङो दिनैहाय बे मुंख्लं सानावहाय जोंनि मुंख्लंफोरनि मुङै जोङो आलासि लाबोखादों। जोंनिनो बेंटल कलेजनि मानगोनां गोरायुं रनजित नार्जारि बिथाङा जोंनि आलासि आरो बहाय जोङो खावलायखादों जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि समा माब्रै बारलांखो आरो माब्रै जाबावगोन आरो मा जाबावनांगौ बिनि सायाव बिथाङा मोजाङै खेंफोरनानै होगोन। जों आसा खालामो बिथाङा बेफोरखौ लानानैनो जोंनि बे ओनसोलाव नैबे थुक्राझार ओनसोलनि जि रायजो राजाफोर आरो जोंनि माखासे मोनथिदोंब्लाबो बावनानै थानाय बेफोरबादिखौ रायखांनानै होगोन। जों बहाय ओंखायनो साफ्रोमखौबो हास्थायदों आरो बहायनो जोङो जोंनि रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारि बिथांमोनखौबो जर'खा आलासि महरै लेंहरदों। दा 1 नं क'क्राझार समस्तिनि MP जोंहा जयन्त बसुमतारी बिथांखौबो लेंहरदों आरो गोबां जोंनि थुनलाइगिरि गबिन्द सार आरो हरिनारायण खाख्लारि सार देब बिथांमोनाबो नुजाफैबायानो आरो बिथांमोनाबो सुंद'यै बिबुंथि लाखिदों। आरो बे मेलनि उनावहाय जोङो मोनसे थुनलाइयारि आयदा लानाय जादों। बे थुनलाइयारि आयदायाव साफ्रोमबो गाव गावनि सुजुनाय जि खन्थाइ रायथाइ सल' आरो माखासे सावरायथाय बेफोरखौ गाव गावनि लिरनायखौ बिथांमोना फरायथिगोन। दा बेखिनि जोंनि हाबाफारिया बेबायदिनो दिनैहाय सानसे सोलिगोन आरो।